साबायखर थाबाय दायो नैबे पेकेटनि सिङाव बेस्ट डाइरेक्टरनि मुङा दङ दा जोंबो मिथिया बिथां सारखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय पंकज लाहारी गान्जा फाग्ला सावथुननिफ्राय बिथाङा बेस्ट डाइरेक्टर मोननो हाबाय बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय गंसे ट्रफि आरो गांसे सार्टिफिकेट पंकज लाहारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मिस्टार पंकज लाहारी औ आर'नाइ गांसे लानानै फै बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो नांगौ आर'नाइखौ गोजोननाय थाबाय बिथांनि नाजानायावनो जों गोबां मोजां मोजां बर' सावथुनफोर नुनो मोनबाय थायो बिथां सारखौ 1 मिनिट सम फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय 1 मिनिट सम आंखौथ' मिथिखागौ 1 मिनिटआ बेसेबां गोलाव जायो आंनि थाखाय दा जियानो जाथों बे रंजानायनि सम बेयावनो आङो साबायखर बावदों जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गासै आफादगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ जे दिनैनि बे बेसेबांबा मोजां समायना रमायना बे हाबाफारियाव आंखौबो हांख्रायहरनानै दिनै जोंनि बर'नि सिनेमा जगतनि गासैजोंबो लोगो मोननायनि बे खाबुखौ होनायनि थाखाय जोंथ' स्क्रिनावसो नायबाय थायो दाना मबाइलफ्रावबो नुबाय थानाय जाबाय खिन्थु लोगो मोनलायनायनि खाबु जाया आरो दिनै जिबायदि हाबाफारि लानानै बेवहाय जि मोनसे एवार्ड फांसन बेवहाय हस्ट खालामदों बियो जोबोद मोजां आरो जिखिनि थाखोआव जोंनि बर' सिनेमानि बे एस'सिएशना लाबोनो हाबाय बिनि थाखायबो आं साबायखर बावदों आरो गावखौनो गाव गोग्गानायबो मोनदों गोबां जुजिनायनि गेजेरजों फैयै फैयै दिनै बे अबस्थासिम सफैबाय थेवब्लाबो जोंहा गोबां आरो जुजिबावनांगौ दङ दिनैनि बे समसिम बर'नि बे सिनेमा जिथु मुलुग बे सिनेमा मुलुगाव दिनै बर' हारिखौ गुबुनफोरजों समान समान हाबफायाब्लाबो लांफाबाय थानायाव जोंनि गोबां सुबुंनि सेक्रिफाइस दङ जे बेखौ मोनसे हारसिङैब्लाबो गावनि जिउनि मोनसे थांखि हिसाबै लानानै न'खर गावनि आंगोफोर बेफोरखौबो नागारजोबनानै जुजियै दिनैहाय बे बर' सिनेमाखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे बे स्टेन्डार्डसिम सौफैहोनो हागोन आं जेब्लायबो बुङो जे जोंनि सिनेमानि प्रजेक्टआनो दासिमावबो बिधान मारा प्रजेक्ट माने जोलैखौ फोजोबनानै लानाय केपिटेला गोमायोसो जोंना लाब जाया माने आं खालामथारगोन मोनसे मानो हाया खालामबाय जि थाखा फैसा दं गारबाय बिनि उनाव सिनेमा नायग्रा गैया नेक्स्टआव केपिटेलाबो गोमाबाय आरो बिनि उनाव सिनेमाबो दिहुननो हाला बेबायदि अबस्थाजोंनो साफा साफा मानसिनि नाजानायनि गेजेरजों दिनैनि गोदान जोलैया मोनसे थुलुंगा मोननानै दा आपातत माने जेफोर इउटिउब बायदिसिना जि मोनसे सुजुग फैबाय बेजोंसो दा एसे माने जोङो बे स्टेन्डार्डआव सफैनो हादों ओंखायनो बिथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय दायनानिफ्राय लानानै आलायारन बेफोरनि जेफोर जारिमिन बेफोरखौबो जों नायोबा बेयाव साफा साफा मानसिनि बा माखासे मानसिफोरनि सेक्रिफाइस दं गासिबखौबो
नागारजोबनानै जुजिनायनि गेजेरजों बेफोरो ओंखारदों दिनै बर'नि थियाटार मुलुगाव चन्द्रकान्त मोसाहारि जायखौ सिखा होननानै बुङो 50 बोसोर थियेटार आरो बे थियेटारनि गेजेरजों बर'नि जिथु थुनफावथिना बे थुनफावथिनाखौ फोथांनानै लाखिनाया सासे मानसिनि थाखायनो जानानै दङ बिनि स्टेन्डार्डखौ जों जेखि बुङा मानो चन्द्रकान्त मोसाहारिया जुदि गावनि व्यक्तिगत इस्साजों बेखौ लाबोबाय थायामोनब्ला बर'नि थियाटार मुलुगाव बा बर'नि जिथु थुनफावथिना बियो दिनै गोमोरलांसिगौमोन बे 50 बोसोराव मालाया लिराबाबो गावनो लिरनानैब्लाबो बिथाङा मोजां जा गाज्रि जा थियाटारखौ फोथांनानै लाखिबोबाय थानाया जों बर' हारिनि थाखाय बेसेबां गिदिर बाथ्रा बेबायदिनो नोंथांमोनाबो साफा साफा गासिबो गावनि व्यक्तिगत गुबुन लुबैनाय हास्थायनायखौ नागारनानै हारिनि थाखाय बे सिनेमाखौ फोथांनानै लाखिनायाव बेबायदिनो बिहोमा होबोनायनि थाखायसो जों दिनै बेवहाय सफैनो हादों दासो जोंनि मानाव गेदेर सिब बिथाङा माखासे गोदान हाबाफारिनि बाथ्रा बुंदों जे जोंहा सिनेमा हलनि आंखाल जों सिनेमा हल खालामनांगौ आरो बे खुब गोनां सिनेमा हल थायोब्ला अब्लासो सिनेमाखौ जों दिन्थिनो हागोन आरो जोंनि मानसिफ्रा मोजां गाज्रिजों खोथा गैया आं दा बयखौबो खावलायबाय थादों थियाटारानो जा सिनेमायानो जा मोजां जा गाज्रि जा जों खोथा गैया नाथाय बेखौ फोथांनानै लाखिनो आरो बेनि जायफोर डाइरेक्टरनिफ्राय लानानै प्रडिउसारखौल' नङा जाय आर्टिस्टफोर दं आरो बेजों सोमोन्दो थानाय जायफोर दं बिसोर जाहाथे बेजों थांनानै थानो हायो बिनि थाखाय जोङो सिनेमा नायनाय हुदा बेखौ जों बर'आव खालामनांगौ सिनेमा नायनाय हुदा दा मोजांखौ जों दा लुबैथ' नाथाय जायखिजाया बर' सिनेमा फैयोब्ला बेखौ जोङो 100 जा 200 जा टिकेट दाननानै बयबो नायनांगौ जाहाथे जोंनि बे नायनायनि थाखाय जोंनि प्रडिउसारफ्रा फैसाखौ मोननो हायो आरो बेजों बिसोरो आर्टिस्टफोरनोबो फैसाखौ होनो हायो गतिके बेखौ जुदि जों दिनै साउथ इन्डियान मानसिफोरनि बायदि जुदि जानो हायोब्ला बर'आ 25 लाख आसामाव दं मेघालयआव बर' दं वेस्ट बेंगलाव बर' दङ बे मानसिफ्राबो जुदि 25 लाखनिबो बारा 30-35 लाख बर' मानसि दं बर' रावखौ रायलायग्रा बुजिग्राया गुबुन जोङो त्रिपुरि बा सोरबा डिमासाफोरखौबो नागारोब्लाबो जों 35 लाखसो बर' दं 35 लाख बर'नि गेजेराव जुदि जोङो 2-3 लाख बर'आबो जुदि रेगुलार सिनेमा नायो अब्लाबो जोंनि सिनेमाखौ फोथांनानै लाखिनो आरो जोंनि सिनेमाखौ जोङो बलिउडनि बायदि स्टेन्डार्डआव लांनो जोबोद गोरलै जागोन आरो होमब्लानो जोबोद गोरलै बेखौसो जोङो दा बयबो बेवहाय दिनै जेसेबां हारिमु मोनाबिलि आरो बे सिने आर्टिस्ट माने एस'सिएशननि दारै जि एवार्ड फांसन बेखौ नायनो फैदों बिथांमोना बेबायदिनो जाहाथे हाजार हाजार मानसिया लाइन लानानै टिकेट दाननानै सिनेमा हलाव जाहाथे सिनेमाखौ नायो आं बेखौ खावलायदों दिनै स्टुडिअ खालामनायनि थाखाय जों रायज्लायबाय थादों स्टुडिअ मोनसे नांगौ बेफ्राव जाहाथे जायगा दाबसेयावनो जोङो शुटिंखौ फोजोबनो हायो आरो बेवहाय दिनैनि जिथु मडार्न माखासे टेक्न'लजि दं बेफोरखौबो इउज खालामनो हानायनि जोङो स्टुडिअखौ खालामनांगौ जोंहा बड'लेण्ड दं बड'लेण्डआव दा सिनेमानि डिपार्टमेन्ट दं जोंहा माने मा होनो बे डिपार्टमेन्टनि दारै जि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बे इनफ्रास्ट्राक्चारखौ खालामनानै होनो हायो बिनि उनाव जों बुंदों जे जोंहा डकुमेन्ट्रि हिस्ट्रिकेल सिनेमाफोरबो जोङो दा बानायनांसिगौ जों बेखौ सावरायबाय थादों जे बेफोरखौबो जोंहा जिहेतु सरकार दं डिपार्टमेन्ट दं जोङो जेसेबां थाखानि बाजेटआ जों जाथों मानो मोनसे गोजौ थाखोनि सिनेमा जोङो दा बानायनो हायो आरो बेखौ बानायनांगौ आरो बिनि थाखाय दिनै बेवहाय जेसेबां डाइरेक्टरनिफ्राय आरम्भ खालामनानै बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशनजों जायफोर दं बिथांमोना दानिफ्रायनो साननांगौ जे जों सोरखौबा हायार लाबोनानैब्लाबो जोंबो बेवहाय हाई स्टेन्डार्डनि सिनेमा जोङो दा बानायनांगौ आरो बानायनो हायैनि खुनु बाथ्रा गैया दा ओंखायनो बर' आर्टिस्ट एस'सिएशना दिनै आं मिथिया डिमाकुसियाव आं फार्स्ट आरो दिनै लास्टआव जाया नङा होमबा बिनि उनाव आं दिनै फैदों गेजेराव जेरावबो थांनायनि खाबु मोनाखै डिमाकुसिया खै बोसोर जाखो आं मिथिया नङा दा बेसेबां बोसोर जाखो डिमाकुसिया बेवहाय आं मोनजेनदोंमोन खिन्थु डिमाकुसिनि उनाव दिनै जों बहुद गोजौआव सौफैबाय आरो जोङो माने बहुद गोजौआव सौफैबावगोन ओंखायनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जों देरहासार जागोन
साबसिननिफ्राय साबसिन जों सिनेमा दिहुननो हागोन आरो बे सिनेमानि गेजेरजों जों जायफ्रा मोनसे गिदिर मिजिं लानानै बेवहाय नांस्थाबबाय थादों बिथांमोननि जिउआबो जाफुंसारगोन बेखौ आङो मिजिं थिनानै बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों